हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' बिदिब्ला थांनाय मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन आसाम दर्शन आसनिनि सोमोन्दै आरो बे आसाम दर्शन आसनिनि गेजेरजों रांखान्थि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदोंमोन जे नामघर मन्दिर बानायनायनि मुङाव होनाय जागोन 2.5 लाख। स' बेनिनो दा बेवहाय नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां लानानै फैनाय जादों। नोंथांमोननि गोबांनिनो गोसोआव जानांगौ बे खोथाया गोनो गोथो सोंलुआ जाखांबाय थादों जानांगौ जे जों मोनगोन ना मोना बायदि नोंथांमोननि गोबांनिनो गोबां गामिनि रायजो राजाफ्रा जानांगौ बुंनाय लेखा लिस्टखौ जमा होनाय जाबाय। स' फाइनालि आसाम सरकारा बिटिआर सरकारनो आरो मोनफ्रोम जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो बे खोथाखौ रोखा खालामनानै गांसे मिथिसार बिलाइ दैथायहरदों। बिदिब्ला बे मिथिसार बिलाइयाव मा फोरमायनाय दङ नोंथांमोननो आं बेखौ दिन्थिनानै होलांगोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। साबायखर। बिटिआरनि रायजो राजानि थाखाय बेयो जादों जोबोर गोजोनथाव खौरां। गोजौआव नोंथांमोना गिबियावनो नुनो मोनदों बेवहाय फोरमायनाय दङ गभर्नमेन्ट अफ आसाम डिसेन्ट्रेलाइज्ड प्लेनिं डिभिजन ट्रान्सफर्मेशन एन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट। स' बिनि थिग गाहायाव नोंथांमोना जुदि आयदाफारियाव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आसामनि बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनफ्रोम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनिफ्राय 50टा नामघर आरो 50टा बाथौ मन्दिरनि मुं लिस्ट हरनो थाखाय खावलायदों आरो मोनफ्रोम नामघर एबा मन्दिरनि रांनि बिबाङा जागोन 2.5 लाख। आसामनि रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बेवहाय रांनि बिबाङा थागोन 2.5 लाख रां। बिटिआरनि मोनफ्रोम जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोम एलएसिनिफ्राय मोन 50टा नामघर आरो 50टा बाथौ मन्दिरनि मुंखौ फैगौ 10 साननि गेजेराव बिटिआर सरकारा आसाम सरकारनो जमा होनो नांगौ। बेजों लोगोसे बबावबा धोरोमारि सोलोंसालि दङब्ला बेनि मुंखौबो सोफानो हागोन होननानै फोरमायदों आरो बेनि राङारि बिबाङा एसे बांसिन जानो हागौ। बेबायदिनो मोनफ्रोम जिल्लानि डिसि बिथांमोना गावनि जिल्लानि सिङाव थानाय समस्तिनि लिस्टखौ लानानै बिटिआर सरकारनो हरगोन। बिटिआर सरकारा गासै लिस्टखौ एप्रुभ खालामनानै आसामनि ट्रेन्सफर्मेशन एन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टसिम हरनाय जागोन। बेबायदिनो नोंथांमोननि नाम लिस्टआ ओंखारनानै फैगोन आरो राङा सेंसन जानानै फैगोन। माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बेफोर गासै खामानिया जानुवारिनि गेजेरावनो जाजोबगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।